जय हिंद। आं दा बे समाव बरपेटा होनना बुङोब्ला बांसिन मिथियोना सिमलागुरि उदयनगर खाथियावनो आंहा आलासि दङ, गुमै दङ बेवहाय। बे भेबरबारिसो मोननो बिल्डिं जाजोब्बाय। बेनिफ्राय बोथोरखौ लानानै मैया आङो हरसेया 11टायावबो लाइभ फैदोंमोन। आं उन्दुवाखैमोन, अखा हायोब्ला दुगैनो होननानै। बेनिफ्राय नै सोरांनाय लोगो लोगो बोथोरा माबायदि जालायखो, मा जाबावगोन बेखौथ' जों बुंस' हानाय नंला। बेनिफ्राय दिनै बेरायगोन चिरां, बिजनि, काजलगाव बाजार। काजलगाव बाजारावबो बेरायगोन दिनै। आंनि बिसिबो दङ लोगोआव। सरलपारा थांनायदोंमोन जोङो बोराय बुरै, नाथाय लामाया गाज्रिथारनो। गासैबो आंखौ बादा होदों, ओजोंनि लोगोफोराबो बुंदों लामाया गाज्रिथार आदा, नों माबायदि थांनो। आं सानदोंमोन दैसा सेराव जिरायनो, एसे दैयाव गोजोमना फैनो होननानै, बाट लामायानो गाज्रिनो। थेवब्लाबो दिनै काजलगाव, बङाइगाव, सापागुरि, बिजनि बे जायगायाव हाबबाय। बेनिफ्राय आंनि हिन्जावखौथ' बिसिखौ गोबाङानो मोजां मोनो। बेनिफ्राय गोबाङानो कमेन्टफोरा बिराद इन्टारेस्ट ना। दा फुंनि मोनसे डायलग होना हरनि र' सेंग्राफोरनो। ओइ सेंग्राफोर आंनिया जायोलै समायना नङाब्लाबो हाथाया फेरखंबाबो जायो आंना। भगबानानो हरखानाय जोनोमनि लोक्षिसो। नोंसोर समायना समायना सिख्लाफोरखौ लाना फैना मुर्ति बायदि साजायना दोनबानो जाबाय। मालाय बुंलायो मानसिफोरा, मा बुङो मिथिबायना मालाय, महर गोनां नांथारगोननो। ओमफ्राय महर गोनांखौ मालाय आखलखौ दानोबो हायोनो। धै महर गोनां सिख्लाया आखल गाज्रि, बेखौ दानोबो हायोनो। मालाय महरखौ दानो हायानो। आरे यार, दिनैनि दिनाव महरखौबो दानो हायो। दिनैनि दिनाव महरखौसो, आखला मोजांखा, आखलानो मोजांखा महर गैयिया, अब्ला बेनि महरा हारसिंनो समायना जालाङो आखलजोंनो। नों महर मोजांखौ माने फाहामबावगोननो, बापाय आखल गाज्रि महर मोजांखौ माने फाहामोनो, मोजां खालामोनो। ओरैबायदि साननाय दं मानसिफोरनियाव, आसरित मोनदों आरोना। दे फंबायमोन, नोंसोर आखल गाज्रिथारखौनो गोसोथो, बेनिफ्राय महरखौल' नायनानै लाना फै, बेनिफ्राय पुतला बायदि साजायना दोननानै नोंसोरो मा खालाम, बेनि आखलखौ मोजां खालामनो नाजा। नायनि आं मा डेन्जार बाथ्रा बुङोलै हौवाफोरानो, आसरित दोङो माने महर गोनाङाल' मोजां मार। आंनिया मोजांलै भाइफोर, आदामोन। हाथाय फेरखङाबो आंनिया भगबानासो हरनाय। मा जाबावगोन बोथोरखौ लानानै। गोदो मोनसे फोथायनाय दङमोन आगोल, हिनजावफोर आरो हौवाफोर माबायदि फोथायनाय दङमोन। हिनजावफोरखौ जेरै नांगोलखौ हमोब्लाबो गोदो फोरासे होलायनांगौमोन गामिफोराव। सोरबा हिनजाव मानसिया नांगोल हमोब्ला, जोंनि साखाथियावबो जादो। हौवा हिनजावनि फारागथि दंमोन गोदो, मोनसे फोथायनाय दंमोन। हिनजावफोरा सिफुं सुयोब्लाबो, हिनजावफोरा सिफुं सुनो मोना होनना बुङोमोन आबै आबौमोना। बेनिफ्राय खाम दामोब्लाबो दामनो मोना, हिनजावफोरा दांनो मोना होनना बुङोमोन। हालेवनो मोना, दंफां गाखोनो मोना। मानो होनोब्ला मोनसे फोथायनाय दंमोन, हिनजावा हिनजावानोखा, हौवाया हौवायानोखा। दिनैनि दिनाव बे कम्पिटिसन जुगाव, बे टेक्न'लजि जुगाव बेफोरबायदि फोथायनाय गैला। फोथायनायथ' गैला, नंना नङा? टेक्न'लजि जुगाव गोदो मामोन, गोदो आबै आबौमोननि दिनाव फोथायनाय दंमोन, सुवा सुथिनिफ्राय लानानै। दिनैनि दिनाव जेबो फोथायनाय गैला। हिनजावाबो समान समान बे कम्पिटिसन जुगाव समान समान कम्पिटिसन खालामनो हायो, मोनथाय दङ। दिनै फोथायनायबो गैला। गोदो बेनिफ्राय आबै आबौमोननि दिनाव ओरैबायदि बांग्रिं फैना हा गावफ्रालायनाय, दै गैयि, माइ गैयि, औवानि फिथाइखौ जादोंमोननो गोदो मोनसे समाव। बेनिफ्राय दिनै सेम, दिनैथ' औवानि फिथाइबो गैला। दिनै माने समान, माने बै गोदो जानाया दिनै बांग्रिंल' गैया, बाट गावफ्राजोब्बाय। अनलि आंनि गामि सेरावल' नङा, आङो बरपेटासिम मोनफैबाय, सिमलागुरिसिम मोनफैबाय, रुपहिजों ओरै जालाजों फैनानै गासैबो जायगायाव सेम कन्डिसन। एसेल' माइ गायनो हादो,
माने 80-90% माइ गैया 10%ल' माइ गायनो हादों आङो जेसेबां नुबोबाय फोथायनायबो गैला जेबो फोथायनायबो गैला बेनिफ्राय जोंनियाव आं मोजां नोजोर होनानै नायबाय दंफाङा गोबां खम जामारदों लामा दथाफोराव दंफां गैमारा ओरैनो जानला मानला हाग्रा बायदिसिनायासो बांसिन ओरैनो मोजां दंफां गैमारा लामा दथायाव साया खालामनानै जों दंफां गायमारनांगोन गोबां दंफां गायमारनांगोन गावबा गावनो जालायाव आं दंबाय दङ जाला सगाव सगल' पाका न'ल' ओरैबायदि थिं थिं सान्दुं दासो दंफांबो गैबावा बकुल दंफां दोङो फांब्रै फांबा बेनिफ्राय सान्दुंआनो गोजा अब्ला नाया मानो हा बेनिफ्राय माखासे लामा लामा लांदां लांदां दुब्लि फोथारल' जों दंफां गायमारनांगोन दंफांनि माबाया गोबां खम जामारदों बेनिफ्राय गोदो गामिफोरावबो नाय जों एन्दा होनना बुङोमोन दिनै एन्दा फांसेबो गैला बेनिफ्राय बैफोरो कारिपात्ता नोरसिं बिलाइ गामि गंसेया नोरसिं बिलाइजोंनो बुंफबोमोन दिनैनि दिनाव नोरसिं दंफाङाबो 10 दाल 20 दालसोल'सै गामिफोराव अब्ला बेसेबां दंफांनि बिबाङा माने गोदोनिख्रुइ खम जालांसिनमारबाय बेखौ जों नोजोर होनांगोन बेजों लोगोसे एन्दा दंफां होनना बुङोमोन जोङो जेरै आन्जिर होनना बुङोमोन दुमब्रु न' खाथिफोरावनो थायोमोन जोङो दुमब्रु बे आन्जिरखौ खालायना जायोमोन दिनै फांसेबो गैला हावरा दंफां होनोमोन जोङो बेनि बेगरखौ देख्रुबना जायोमोन दिनै फांसेबो नुनो मोनला माने गोमालांजोबमारबाय मानो होनोब्ला जोंनाव दंफांनि माबाया गोबां खम जामारबाय आगोल जों उन्दैनिखौ नाहरोब्ला जाय जाय बिफांजों दंफांजों गामियाव बुंफबनायमोन दिनैनि दिनाव गामियाव गैला बेफोर दंफां आरो बिफाङा गैलानो माने मोनसे समाव नोङो न'आव बेफोरखौ लाबोनानै गायना दोनब्लासो बेफोरो मोनसे सिन थालांसिगोन जोंनि फिसा फिसौआथ' मा दंफांमोन बेखौ मिथिनाय नंला एक्सुवेलि अखानि खम जानाय जाहोना मोजां नोजोर होनानै नायोब्ला जाबायदि गरम जादों गारि मथरजों लानानै बे हिसाबै जोंनियाव गोबां बिफां लाइफां गोबां गायमारनांगोन जोङो अब्लासो जोङो एसेबाबो थाजिम मोननो हागौ आं जा नुगासिनो दङ जा नायगासिनो दङ माने आंबो दासो गोसो होदों माने बे बुस्थुखौ आंबो मोजां नोजोर होआखैमोन दंफाङा गोबां खम जामारदों दंफां गायमारनांगोन जोङो अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द